मेला मानसि बेयावनो हासुखानानै लाबाय। हेलौ सना बहा दं? आसोल मा खालामदों नोंलाय? एसे गारदों दे आङो। होमबा दे दासो सानसे मोनबाय आं। र' सनानि फन हरनो आङो। नाम्बाराबो बबाव थाखोथाय? हेलौ मा खालामदों मौसि? खालामनांगौ जाखो नै गासिबो आङो। माबार फैदोल' नों। औ जागोन दे सना। मा दाबो मोनफैयाब्रा? नेनोसो बालायलांबायलां। रुफा नों आंजों माब्ला फैगोन? आं दानो थाङा माथो नोंजों। ओइ सना नों आंजों मानो खायलें खायलें रायलायबाय थायोब्रा? मोनफा आं नोंजों मारै रायलायलायखो थादो सना आं थांसै आंहा खामानि दङ। जागोन दे सना। ओइ रुथ'लाय। दानि सोर हरनायमोन कलखौलाय? जोंहानि मामा फन हरदोंमोन नोंखौ। ए नंगौ नामा? मानो दानखो कलखौलाय? कलखौलाय? नाङालै नाङा मामा फन हरदोंमोन होनखाबायना आङो। नायना लाखा आंखौ गारबाखाय फुथुथारनि गाग्लिजोबगोन आं सिथो। औ गाराबाथ' मोजां नाथाय गारब्लासो। थौदो मोनाबाय थांसै सना। लामारगोन ना लैथोमा? नोंनिफ्राय सोरबा सेना लांब्ला नों आंखौ मा खालामगोन लैथोमा? ए बेखौ आथिं फारनैखौ खागोन सौगोन। आइया बेथ' आंनि लोगो निजोमनिसोमोन। जानाय नङा जानाय नङा। जानाय नङालै निजोमनो खिथाहरथारनांगोन कल खालामहरनांगोन। आसोल आं नारखोना होगोन। खान्थालखौ गुबुनखौ हाना हरनो आसोल दे गाखोलां। गाखोलां दे माबार। गोग्लैगोन दे मोजाङै। अ हेल' निजोम मा खालामदों नोङो? हेलौ आसोल नै आं खान्थाल लांगासिनो दं। खान्थाल लांनाय दं। बिगुर दानहरबावबायसो। हेलौ अ हेल' बिगुर। हेलौ आसोल नै आं खान्थाल लांदोंमोन। नोंना माने मा? बहा दं बिसोरो? अ बिसोरो नै थिनालिनि खालपारावनो दङ जिरायनानै। ओइ फैदो माबार। ओइ फैदो माबार। र' बुरु बालाफ्रा साल्ला सालिखौ नोंहाबो जुथाजों गाग्लिनांगौ। नंगौ। आंनि एक्स फैदों सना नाहरनाय। बहा मा लांफैदों नोंखोरो? थौ सना आंखौ लानानै खारदो नङाबा बिसोरो बोरैबासो खालामगोन। ओइ बुन्दा अबाव खारदों नोङो?